गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङै दङ। आंनि देहाया जोबोर गाज्रि, थेवब्लाबो आं भिडिअखौ लाबोथारनोसै। दसे समनि थाखाय साफा सानै नायनानै मोजां मोनग्राबो दङ आरो कमेन्ट खालामग्राबो दङ। ओरैबायदि काहानि, सासे हिनजावा पखेराग्रामनि, गावगाय सेथि नैथि थामथि गावखौनो मोनथिया, गुवाहाटियाव जुलि जादों। बे दानि काहानि नङा, दाखालि बावै आं जेब्ला सुटियाव थादोंमोन, नाथाय आं भिडिअखौ लाबोआखैमोन। आं नोंथांमोननो खोन्थानो थांगासिनो दं। आरो जोंनि बर' आइजोफोरा बेफोरबायदि थगायजानायनिफ्राय माबायदि सांग्रां जागोन। गोबां थगायजागासिनो दङ, गामि एरियायाव मबाइलजों थगायजागासिनो दङ। गासैबो बर' आइजोफोरा नङा, बेनि गेजेरावबो जोंनि बर' आइजोफोरा थगायजागासिनो दङ हौवाफोरजों। माबायदि सांग्रां जागोन जोंनि बर' आइजोफोरा बेफोरनिफ्राय। आङो दाखालि मोनसे भिडिअ लाबोदोंमोन, सासे फौजिया बेफोरबायदि थगायदो। सासे एंगेजमेन्ट थाखानानैबो सासेखौ लाइन मारिनानै लास्टाव नाङा होनना थगायदो। आं बेफोरनि सायाव भिडिअ लाबोदों। बेनिफ्राय जोंनि बरमा टाउनाव सासे सिख्लाखौ, जोंनि खाथिनिनो बे सेंग्रायाबो 2 बोसोर मोजां मोननानै सिख्लाखौ गारनानै ब्लड थाहैनो। आं बेफोरबायदि काहानि लाबोनायाव गोबां कमेन्ट फैदो। आदा जोंनि जायगायावबो जादों, गोबां खोन्थाहरदों जोंनि जायगायावबो बेफोरबायदि जादों। सोरबाया गोदोनायाव दोनदाल आलायफ्रामदों थगायजानानै। सोरबाया बुंदों आदा बेफोरबायदि थगायग्राखौ बुथारनांगौ, सेस खालामनांगौ। नंगौ, सासे सार्भिस मावग्रा मानसिया सानै हिनजावखौ थगायनो साननाय माने गावनो खैफोदखौ बजबना लानाय, बेखौ बै सार्भिस मावग्राया मिथिखागोन। बे सानै लानानै बे थगायनो हाया, बे गावनो खैफोदखौ बजबना लानाय। आं गाब्र'बाय होनना लिरदों ना, बेखौ आं नेक्स्ट भिडिअ खोन्थागोन माबायदि गाब्र'खागोन। बेफोरबायदि सानै सिख्ला थगायनो सानदोंब्ला गाब्र'खागोन। बेनिफ्राय बुंदों फौजिल' नङा आदा, गोबां बायदिसिना बिथिङावनो बेफोर गामि एरियायाव जागासिनो आरो दानि नङा, जाखाबाय थानाय। बुंनानै लाब गैया दा, नंगौ खोथाया सैथो फंबाय, बुंनानै जेबो लाब गैया, बे जाखाबाय थानाय सोलिखानाय। थेवब्लाबो जोंनि बर' आइजोफोरा माबायदि सांग्रां जागोन थगायजानायनिफ्राय। बेनिफ्राय आंखौ बुंदों, आंखौ सोरबा फौजिफोराबो गाज्रि मोनदों, सोरबा मोजांबो मोनदों। नंगौ सैथो। बेनिफ्राय आंखौबो बुंदों नोंखौ बावबाय नामा, आंनि काहानिया बेफोरबायदि नङा, आं बुरखांनो गोसो गैया। सोरनिबा नंखाय बुंनायाव आङो गोबां बायदिसिना माबा जादों, नाथाय आंनि काहानिया बिदि नङा। आं सोरखौबा गोसोथोनानै आङो सोरजोंबा लाइन मारिहैनानै बेफोरबायदि आंनिया गारलायनाय जायाखै। आंनि काहानिया आलादा, बेखौ आंसो मिथिगौ, बेखौ रावबो मिथिया दिनैसिम। आलादा आंनि काहानिया। बेनिफ्राय दा नोंगो खोथाया सैथो, सासे सेंग्राया सासेखौ बेफोरबायदि खालामनो आरो सासेजों लाइन मारि खामायोब्ला बेखौ बुनांगौ, बुथारनांगौ, सेस खालामनांगौ, बे खोथायाबो सैथो। बेनिफ्राय सोरबाया होनदों सिख्लानि दाय, मानो मोनथियालासिनो बेफोरबायदि थांनांगौ। नै बाथ्राया, मानो मोनथियालासिनो थांनांगौ। दिनै नाम्बारखौ बोरै मोनखो, फेसबुकआव नङाबा मेसेन्जाराव, एसेबां गोजाननि। दिनै एसेबां गोजाननि सेंग्रा आरो एसेबां गोजाननि सिख्ला, उदालगुरि टु बरपेटा एग्जाम्पल, एसेबां गोजाननि जेबो मोनथिलाया। सिख्लाया माबायदि फनावल' रायलायो, फनाव बेसेबां सैथो बुंगोन, सेंग्राया मा मावनानै दोङो, मा मावमारो, बरपेटानि सेंग्राया बा चिरांनि सेंग्राया उदालगुरि टु चिरां नंगौना नङा, बोरै मिथिगोन? सेंग्रानि केरेक्टारखौ बोरै मिथिगोन? बेथ' मोजां बाथ्रा बुंगोन, हिनजाव दंखायोना गैया बोरै मिथिगोन? जोंनि आइजोफोरा अब्ला बेफोरनिफ्राय माबायदि सांग्रां जागोन? जों फेसबुकनिफ्राय नाम्बार लानानै बैजोंबो रायलायलायबाथ' जों गाब्र'खागोन। आं दिनै सोरबा क'क्राझारनि सिनाय मोनि सिख्लाजों मेसेन्जारावथ' दुनियानि मेसेज फैयो, नाम्बार लानानै रायलायबाय थाबा आं बे सिख्लानि बागै मा मिथिनो, बे सिख्लायाबा मा मोजां नंगौना नङा, आं बे सिख्लानि बागै मा मिथिगोन, आंथ' गाब्र'खागोन। अब्ला जोंनि बर' आइजोफोरा मानो एसेबां थगायजागासिनो दङ सोरनिबा गोदै बुंनाय रावावनो? मानि थाखाय? बेनि जेबो उदिस लाया, बेथ' थगायखागोन। सेंग्रा मानसिया थगायगोनानो, गोबां थगायग्रा मानसि दं। जों सांग्रां जानो रोंनांगोन बर' आइजोफोरा, बर' सिख्लाफोरा। दा आं काहानिखौ खोन्थानोसै। दाखालि बावैनो आं जेब्ला न'आव थायोमोन, गुवाहाटियाव दंमोन, आंबो थांदोंमोन बेरायनो। मोननै काहानि सानसेनो, सासेनियाव हौवाया बेबो साख्रि मावो, सासेनियाव 6 मासनि दं, सासेनियाव 3 मासनि दं। भिडिअ बानायासै लाजिनानै, सानैबो जमा जाफैदो मानसिखौ नागिरनानै। सासे हाबा जाखानाय, सासे आरो आलादा। हमनानै साथामखौबो जमा खालामनायसै। अब्ला मानो खालामनो गोनां बेफोरबायदि? मानो गावनो गाब्र'नो गोनां? नुदोंना माबायदि? गावबो गाब्र'दो आरो गुबुन सिख्लानि जिबनखौबो बरबाद खालामदो। लानोबो हाया, सानैखौबो लानानै जमा जा। सोर मा बुंगोन? सानैखौबो लांना दोन, जमा जा, फिसिनो हायोब्ला, होनो हायोब्ला, नंगौना नङा? रावबोथ' जेबो बुङा। नाथाय सासेखौ
लागोन सासेखौ लाया बेफोरबायदि मानो टाइम पास खालामनांगौ बेबो मोनसे। बेनिफ्राय पखेराग्रामनिफ्राय कल फैबाय। पखेराग्रामनियाथ' मिथिला हौवाया गुवाहाटियाव थायो, गावगाय सेकेन्ड थार्ड ना फार्स्ट बेखौबो मिथिया। बेबो जाय हौवाया बेखौ लादो पखेराग्रामनिखौ खावसेथिं सोबाबा खावसेथिं होग्रासो, बुबाबो जोग्लिबाबो माने खामानि मावना होग्रा ओरैबायदि मानसि, ओरैबायदि माने फाल्तुबो बुंनांसिगोन, ओरैबायदि मानसि माने नोंनि मोनफ्रोमबो खामानिखौनो मावना होगोन, नोंदो बुजाबाबो नोंदों थागोन बेफोरबायदि मानसि। बेनिफ्राय हिनजावखौ सोरखौ बबाव हाबा खालामनानै सोरखौ बबाव दोनदो सोरखौ मेनेज खालामदो बेसो मिथिगौ पखेराग्रामनिया। बेनिफ्राय सोंबा मोनथियानो गथ' सासे दोङो बेयाबो, नुदोंना एसेबां गोजान गोजान गुवाहाटिनिफ्राय पखेराग्रामनि सिख्ला बोरै लोगो मोनलायखो, बोरै कन्टेक्ट जानानै लायखो। बेनिफ्राय आरो सासे नोंथांमोना सिनायगोनानो, खोन्थाब्ला ससियेल मिडियायाव ओंखारोमोन, हौवाखौ गारनानै ओरैबायदि सासे हौवाया बेखौ थगायबावदो ओरैबायदि लासिंसिं, हौवायाबो गथ' गथाय दोंखाबावो गुवाहाटियाव। सानदोंमोन खोमा बे गावनि हौवाखौ गारनानै जोबोर मोजां हौवा मोनहैगोन होननानै, नाथाय जाय हौवाया बेखौ लांबावदो जेबो गैया, जेबो गैया माने थाखा फैसा ओरै ओरै लाबलाय लाबलाय खालामनानै सोलियो। बेनिफ्राय हिनजाव गथ' गथाय दंखायो आरो बेजोंनो बेबो ग्रोबबाव गावनि निजा हौवाखौ दोननानै माबायदि गाब्र'दों। दा नोंथांमोना मा सानो जोंनि बर' आइजोफोरा माबायदि सांग्रां जागोन, गामि ओनसोलाव थानाय गामि एरियायाव थानायफोरा बेफोरनिफ्राय? गोबां थगायग्रा सेंग्राफोर दङ, हौवाफोर दङ गोबां। दा जेसेबां जोङो केस मोनो बेफोरबायदि मेक्सिमाम हाबा जानाय हौवा बा बेहा हाबा जायालासिनो हिनजावबो दंखायो बेफोरबायदि बांसिन केस मोनो। सेंग्रा सिख्लाथारनि केसा गोबां खम, सेंग्रा सिख्लाथारनिया मा गोसो थोलायनाय गिदिंथिंनाय बायदिसिना बेफोरबायदिया बांसिन खम, बिसोरनियाव बांद्राय प्रब्लेम जाया। नाथाय जायफोरा दंखायो थाखानानैबो गुबुन सासेखौ लाइन मारिहैदो, थाखानानैबो गुबुन सासेजों माबादो, बैफोरबायदिया बांसिन आरो बैफोरबायदियानो बांसिन गिदिर प्रब्लेम। मानो होनोबा बे लांनोबो हाया आरो बै सिख्लायाबो आं सोरदो थांबावनो, नों आंखौ मानो थगायनाय, डाबल जाहैबाय। दा जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां लाइमोनफोरा गोबां सिख्लाफोरा बेफोरबायदि थगायजाबाय दङ। बेनिखायनो आं सानो आरोना दा ससियेल मिडियायाव जाय फेसबुक मेसेन्जारनिफ्राय नाम्बार लानानै नोंजों मोजां मोजां रायज्लायहरगोन हौवाफोरा बा सेंग्राफोरा, बेफोरनिफ्राय एसे साबधान था, रायज्लायब्लाबो एसे साबधान था। एसेबां मोजांथार हौवाफोराबो सोरबा सिख्लाखौ नागिर नागिर एसेबां नोंनो मेसेज हरनाय नङा आं सानो आरो सोरबा सिख्लाफोराबो सासे सेंग्रानो एसेबां ससियेल मिडियायाव फेसबुकआव मेसेन्जाराव नाम्बार लानानै बिहरलायनाय बा रायलाय, नाथाय साबधानाव। दा बैफोरबायदिनिफ्रायनो जोंनिया गाब्र'खांनायनि उनाव मा जादों, प्रब्लेम जाखांनायनि उनाव जेबो मोनथिला, प्रब्लेम जाबाय, जानायनि उनाव सिख्लायाबो फोथायबाय, हौवाया गोदै गोदै बुंबाय नालाय सिख्लायाबो फोथायबाय, फोथायनानै थांबाय, थांनायनि उनाव जेब्ला प्रब्लेम जायो अब्लानिया मा उपाय गैला, बुंनो गोनां जानानै फैबाय। मानो होनब्ला बे फोथायदोंमोन, फोथायनानै सासे सेंग्राजों थांनो नागिरदोंमोन, बेखौ जोबोर मोजां फोथायदोंमोन, नाथाय बेनि फोथायनाया मा, बेनि अरिजिन गियानखौ, बेनि अरिजिन माबाखौ जेबो नुवासै, बे फोथायनानैनो गाब्र'बाय। बेनिखायनो मोनफ्रोमबो बिथिङाव बारा फोथायजाया, फोथायनानैनो जोङो मा गाब्र'यो। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।